खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव एचएस एबा हायर सेकेन्डारि जोबथा आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। एचएस एबा हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि रिजाल्टनि खालारखौ फोसावबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगु बिथाङा। नंगौ, रायजोनि लाख लाख हायर सेकेन्डारि आनजाद होगिरिफोरनिसिम मोनसे गिदिर रादाब। आरो बे समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावबाय हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि रिजाल्टनि खालार। आर्ट्स, साइन्स आरो कमार्स बे मोनथाम आयदानि फिथाइ एबा रिजाल्टखौ लोगोसेयैनो सानसेनि खालाराव नुनो मोनगोन। नोंथांमोना फुंनि 10 रिंगा जानाय लोगो लोगोनो गाव गावनि मबाइल फनाव वेबसाइटनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगुआ फोसावबाय एचएस एबा हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि रिजाल्टनि खालार। 28 एप्रिलाव फोसावगोन हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि रिजाल्ट। फुंनि 10 रिंगा जानाय लोगो लोगोनो नुनो मोनगोन हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि रिजाल्ट। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगुआ फोसावबाय एचएस एबा हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि रिजाल्टनि खालार। आरो बे समाव हादरसानि लाख लाख एचएस एबा हायर सेकेन्डारि जोबथा आनजाद लिरगिरिफोरनि थाखाय बे समाव बे मोजां खौरां। नंगौ, फैगौ 28 एप्रिल खालि फुंनि 10 रिंगा जानाय लोगो लोगो नुनो मोनगोन हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि रिजाल्ट। आरो बे खौरांखौ फोसावबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगु बिथाङा।